tamni himale beri rok ungka tui ni charitra mangnai tui ungka tui ungka onek phangnang जों साइमानो कासा बांला बायतंगो जलेर अपर नाम जीवन हिलिनाय जलेर अपर नाम जीवन ओ तुई हाय चरित्र ननना जों बुरिनो जों ककनि कक मास खालायो जदि नक खामो तंखा ओ नक खामै तंफ्रो नों आरो सिलाय गुलिबाय आ नक न बुथारै मा आ नक नि हर न बुथारै माया नों आरो गुलिबाय नों आरो कामान बाय Oh hor kantomani no nung hor no butar maria hor butar nani hingga tui si marinai tui beso hor butar manai abani baga ang bukuk sonu soyo itu no abo digelarika o buma podo lia abo ungkangka TWF Dipra Women's Federation Sinai ini hari mani sudah pharma simia abo kasa ঐতিহাসিক মুখা আশি সন্নদাং কানামানি 6 জুন ন পইলা আশি সন্দাং কানাগো অবকাশা ঐতিহাসিক দেন সিনাই হিলিনাই বুড়ি রক্ত মুইতু খাইনানি জিনে ও হা দফা নি বড় রকম মুইতু খাইতে সাথে সাইতু কোনানি ও আশি সন্নি দাঙ্গাও চিন্তা মুখা দাসুমানি পূর্ব বক্তা সেঠঙ্গা केवली खुरीनि सा कमाखा केवली कपालनि सिन्दुर काखा केवली बिहि कमाखा केवली बुफा कमाखा अमहाय खाये आसि समनि दांगावो तानजाखा गंजाखा सुरजाखा नक सकजाखा अमहाय खाये जोंबो आफोरसिनि नक सकजाखा जों आबो बक्थानानि गग्या जों आफोर आमफ्राव फायै शरणार्थी हिमा तफायगा शिबिर आबो बक्जाकनाय गग्या गुबै न भुबागरा अब ऐतिहासिक दे हिनि माने अब ऐतिहासिक चिन्ताय अब ताइ कमर थांगला आं स्वप्न दे बरमा दिनि तबा आं खाना कै फाना खुंगै मानो दिनि TWF अनेक नेता अनेक नेत्री कमाय फानो मानो आसुगै फानो मानो अनेक जीवन फाना हारि मानो किन्तु TWF ने भुमुं ताइ कुनो दिन कमागरा अब भुबागरा निकलांनाय भुमुं दिनि सानानि मुजो ओ आसि समनि दांगावो सुदु बुथार जायगा सुदु तफार जायगा ओ आसि समनि दांगावो जला हंखानो रस रखा रमिनाय जेलो दाबाय मरो जों आबो पक्थानानि गग्या ओ पक्थानानि गग्या गासै हिस्ट्रिकेल गासै ऐतिहासिक आफरो गांगाय जुग आमर तामिलनि आरो आफरो डिउजिएस हिलिनाय गासै संगठन दङ ओ डिउजिएस नि गासै संगठনের পরিপদনে ভূমিকায় ত্রিপুরা সুন্দরী নারী বাহিনী সমিতি বললে বর্ণবাসন পক্ষানে কর্তা চুপগুলির সবসময় বর্ণ মুইতু খাই মাতঙ্গ তামনে হিমালে বৌনি সামন খাইবে বড়র বৌনি সামন খাইবে বড়র जों ताबु खालाय मातंग खालाय मा थांलायनाय तामने हिमाले बस हामुं माने बरक आफ्रो बुरै रकमै फानो किन्तु बाकनाय हिलिनाय जों अबतुजा आर सानानि मुजुगो नरम अबरिगनाय माया फानो जारारिगनाय बककुरै बड़ दुख नांलांलाना मानिया नाया जे जों रिव फानाव सिदन हाबानि कुबाय दसा खुसिबाना हाबानि कुबाय दसा खुसियाला सुमारि ने कानिया बमा कानो भुबागरा बुरिनाय जों नासिनानै लांनाय एक लगे केवल सुबुङै रिमेनिया मा नासिनायता तेबो फायनाय रिगनाया फुतांजानि फायसायमानिया भुबागरा तामुरि जों आबोसे मा नासिनाय जों तेबो चुका सारा त्रिपुरा राज्यआव 44টা ব্লক दङ अ 44টা ব্লক अमाना जों बुरिराव सागा केबा साफाय अभियान बिसिंते केबा रक्तदाननि बिसिंते केबा हस्पिटाल रुगिरकनो भोट फल फकला इमानि बिसिंते खालायनाय पालन खायनि दिने आजाय मासाल पालायनि हिनि साजा बियाबा जों वानसुकारव दिने रामचंद्रगा ब्लक नि बिसिंते जों वानसुका TWF सोंक बुमा साफायखौ जों खायनायनो
जों बोरैरक किलिं दंनाय साफायखौ जों खायनाय परिष्कार परिच्छन्नता जों खालायनाय न आरो बिसिखौ जों टेबल वानसुका जों बुमांगै मा वानसुकानि गाव अबसे उ अनाथ दंनि बागै जारा बुमा बुफा गरै अनाथ आश्रम दङ आमफ्राव उ अनाथ आश्रम 40-45 जना आरो चेराय दङ दंनि बुमा बुफा गरै जों बुमा मुंगैनाय जों बरनि बरकनो हामजाकनानै बिसिंथि खालायो अ बुमा बुफा गरैनो जों थाङै बरनो खाता कलम बिनि गामसा साबान कलगेट टुथपेस्ट ब्रास काजा जों बरनो थाङै रैनाय जों अब हामजाकनानै बिसिंथि अब बुबाग्रानो फोरोङो बुबाग्रानि बादेव जों अ अनाथ आश्रमनो जों अरव बंनि जामुनो बंनि कानमंग जों बागैमानि बुबाग्रानि बादेव जों दाबो दिदाले एपनि बादेव जों आरोनो अनाथ आश्रमनो थांबागिनाय आरो जत बर थांनि मायाखानो अरव डिस्ट्रिक्टनि जारा कमिटियाव दंनाय आरो ब्लकनि कमिटियाव दंनाय आरो जारा थाना मुथुनाय बर दंनि मानो आरो थांनायानो आरो थांनाय अनाथ आश्रम जों बर किजा याफारनाय नरकने फाइमानि 10टा 11टा सिमि फाइमानि नरकने आसुमा याकुंत खासाखाना तेरो थांतंगो बरमगरां हरिनाथ देबबर्मानि बिहि कृपारानि देबबर्मा भगत थांतंगो बरमगरां नरेंद्र जमातियानि बिहि बरमगरां पवित्र रानी जमातिया भगत थांतंगो आ जराव थांगै आंदोलन खायनाय आ जराव थांगै बियो तुबुनाय बरका भगत थांतंगो खाजानि बुकसं आं अबसि सानानि मुजुगो दिनै बुबग्रा একটা हिस्टोरिकल नारसाव ऐतिहासिक देहनिनाय बोरैरक DWF नि बुमुं फारिनि माने जोंबा जुगै दंला ग्रेटर त्रिपुरायान बुबग्रानि दिनाव तुबुनाय बागै कामरे खामानि मावनानै बागै जत समाय तांगिनाय बुकुक समाकबा मुंनारो जों कोनो दिनाव मोनथिला ग्रेटर त्रिपुरायान तुबुनाय मानाय बुबग्रानि लगि जों कोनो दिनाव मोनथिया बुबग्रानि लगि वजन जांनि खाव जापि खलायनायनि नरंग दसार नम थानि बाबा मुंनारो बुकुसन फाइदि जों संगठन बनानि नाङै बोरै संगठन बनानि नांगौ गामि हिमाले बोरै राव मुखा दैनि चरित्र माननाय दैनि अनेक फानगोनां जों सायमानो कासा बांला बायदोंबो जलेर अपर नाम जीवन बिलिनाय जलेर अपर नाम जीवन ओ दुई हाय चरित्र नांगोनाङै जों बोरैनो जों ककनि कक मास खालायो যদি নক খাमै दंखा अ नक खामै दंफ्र नों आरो सिलाय गुलिबाय आ नक न बुथारै मा आ नक नि हर न बुथारै माया नों आरो गुलिबाय नों कामानबाय अ हर खानतमानि न नों अ हर न बुथार माया हर बुथारनानै हिंगा तुइ सिमारिनाय तुइ बेसो हर बुथारै मानाय आबनि बागा आं बुकुक संनानै सानानि मुसुको जों तुइनि चरित्र माननाय एबो फना जदि संगठन वालाय सुग्लाय इंगै तंगांगाय जों तुइनि माबा जानाय हायाको इनि माथा मावनाय जों माथा मावनाय जों बोरै रखा नक नकुं थामक मानो नक गुसकनानि ग्रें जों बुसाय गुवाक न पर्यन्त से बुसाय न बय खायमानो हाया दिबा बकरा गुन्दी न से जों बय खायमानो हंगाय अ संगठन वालाय दंफो जों तां बय खायमाया दंलाय ना मानस मानाय जों केवल वालाय सुग्लाय खायनानै लिया केवल ग्रुप बिचम खायनानै लिया रिया बुबाग्रा बफनिया बुबाग्रा हामजाकनानै फोरोङो बुबाग्रा हामजानि बक्सि सावो बुबाग्रा माप खायनासि फोरोङो